बियो गुडविल आसनिनि गेजेरजों मावफुंजागोन। लामानि लावथाया जाहैबाय 3.5 किल'मिटार आरो बिनि भेलुआ जाहैबाय एमाउन्टआ 3,47 लाख। थांनाय गोलाव समाव बे लामाया नायसनजायाखैमोन सिगांनि सरकारनि दिनाव, खिन्थु दिनै जोंहा प्रमद बर' दैदेननाय मानगोनां बिथांनि सरकारनि दिनाव जोङो बिसेसकरि सा ओनसोलखौ बांसिनै गोसो होदों। मानोना बिपिएफ आरो हाग्रामा सरकारनि दिनाव साहा ओनसोला नायसनजायाखैमोन, नेग्लेक्टेड मोनसे एरिया हिसाबै बियो गालांजादोंमोन। दा बेनिखायनो जोंनि सरकारा जोंनि बिटिआर ओनसोलनि मोनफ्रोमबो गामि ओनसोल बेखौ जोङो लामाजों कानेक्ट खालामनो नागिरदों आरो बेबायदिनो जोंहा साब सेन्टार बेयाव दाखालिसो गायसनखांबाय, बेयाव साब सेन्टारबो जागोन आरो बेबायदिनो जोंनि जौगानायखौ जों लांबाय थानो नागिरदों। थांलाय फैलाय पाब्लिकनि थाखाय माबायदि सुबिदा जागोन ना? लामा जानाय लोगो लोगोथ' आरो बेनि सुबिदानि खोथाखौथ' बुंनो नांला, नङा होमबा? खारन लामा मोनसे जानाय लोगो लोगोनो बिनि फाइनान्सियेल जि डेभेलपमेन्ट बेबो फैफायो, इक'नमिक डेभेलपमेन्टआ बाव फैयो। आरो जोंना फरायसाफ्रा स्कुलाव थांनाय समाव सिगाङाव हाब्रु दैब्रु गानांदोंमोन, दालां नांगौ, दालां माने गैयिनि थाखाय मालाबा दैबाना समाव नोङो थांनो फैनो हाया जायोमोन, स्कुलाव एबसेन्ट जानांगौ जायोमोन। बेफोर सुबिदाफ्रा निस्सय फैगोन आरो बेजों सरकारनि प्रति रायजो राजाफ्रा थांनाय गोलाव समाव जिबायदि मोनसे सरकारनि प्रति जि मोनसे साननायफ्रा बेरेखा बायदि दंमोन, खिन्थु दिनै बे लामा जानाय लोगो लोगोनो रायजो राजाफोरनि साननाय आरो नैबे सरकारा जिहेतु रायजो राजाफोरनि जौगानायनि थाखाय जिफोर हाबाफारि लादों, बिनि थाखायनो दिनै रायजो राजाफोरा सरकारजों साफिदों आरो सरकाराबो रायजो राजानि खाथियाव थांदों आरो बेबायदि सोमोन्दोखौ लाखिनानै जों फैबाय थानो गोलाव सम नैबे ओनसोलनि जौगानायनि थाखाय खामानि मावलांनो हागोन होनना जों फोथायनाय दं। बेखौ हयथ' दिनैनि गेजेराव फोसावगोन जोंनि मिथिनाय बायदियैब्ला। साख्रि नागिरग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। गिबि खेबनि थाखाय आरबि मेथमेटिक्स सेन्टारा बाक्सानि सदर मसलपुराव गासै कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय गोदानै कचिं सेन्टार बेखेवनो थांगासिनो दं। जायफोर सुबुंफ्रा गोजान जायगायाव थांनानै कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय कचिं लानो हायाखैमोन, बिथांमोना बे बारनिफ्राय बे कचिंनि खाबुखौ आरबि मेथमेटिक्स सेन्टारनि जोहै मसलपुराव मोननो हासिगोन। बे कचिं सेन्टाराव बिथांमोना डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट, 3rd and 4th ग्रेड, रेलवे, एसएससि, आर्मी जीडी, अग्निवीर, बेंक, पुलिस आरो टेट आनजादफोराव जिरायनो हानाय बायदि रोंगौथि गोनां फोरोंगिरिजों फोरोंथाय होनाय जागोन। बे कचिं सेन्टारनि सोमोन्दै आबुङै मिथिनो थाखाय 9101-450-597, 6900-584714 आरो 9365-13222 जानबुं अनजिमायाव खौरां लानो हागोन।